बे प्रग्रामा UPPL लेजिस्लेचर पार्टीनिफ्राय दिनै जोङो फार्स्ट फेजआव मोनद' जोंनि पार्टी जिल्ला जोङो दावबायनाय मोनसे हाबाफारिमोन। फुंनिफ्राय बे हाबाफारिया गसाइगाव जिल्लायाव जादों आरो दायो बे पाटगावनि नब्लाङाव क'क्राझार जिल्ला UPPLनि बे हाबाफारि। दा बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्लानिफ्राय गासै 100सा सोद्रोमाफोर बेवहाय जोंनि UPPL हान्जायाव हाबदों। गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा आरो गुबुन गुबुन बारग' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर, गुबुन गुबुन फिल्डआव खामानि मावनाय गोबां माने बेबायदि माखासे मुंदांखा गेदेमा मानसिफ्रा दिनै UPPL हान्जाखौ मोजां मोननानै दिनै UPPL हान्जायाव हाबदों आरो जोङो बयबो बरायदों। जोंनि MLA फोरनि प्रेजेन्सआव जोंहा जेसेबां हान्जायाव MLA दं बिनि नुजाथिनायाव दिनैनि बे जयनिं जे हाबाफारि बे हाबाफारिया जादों। जोंनि गुबै हाबाफारिया जाबाय जे जोङो बावहाय थांनानै जोंनि MLA फ्रा जोंनि जिल्लानि दैदेनगिरिफोरजों सावरायनाय मोनसे हाबाफारि, ब्लकनि दैदेनगिरिफोरजों सावरायनाय मोनसे हाबाफारि, जोंहा TLCC आरो VCDC चेयारमेनफोर दं बिसोरजों सावरायनाय मोनसे हाबाफारि। बिनि उनाव सेलफोर दङ, जोंहा इउथ सेल, वमेन सेल दङ, SC, OBC, माइनरिटि T सेलफोर दङ, बिथांमोनजों सावरायनाय मोनसे हाबाफारि। बेबायदिनो गुबुन गुबुन सावरायनाय मोनसे हाबाफारि जों लादों जाहाथे जोङो जोंनि जे हान्जा बे हान्जाखौ गोख्रों खालामनो हायो आरो जोंनि हान्जानि दैदेनगिरि आरो मावथिफ्रा जाहाथे सरकारनि माखासे खोथा, दलनि माखासे खोथा, मारै जों दावगालांनो नागिरदों बे बाथ्राफोरखौ जाहाथे आबुङै मिथिनायनि मोनसे खाबु मोनो, बिनि थाखायनो मोनसे सावरायलायनाय मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया गाबोन आरो समफोर फार्स्ट फेजनि थाखाय सानथामनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरि जिल्ला रौथायाव थानाय ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज श'रुमा लाबोदों नोंथांनो खालि फुजानि दामाका स्पेशेल अफार। खेबसेनो रां होना बायथारनायजों लोगोसे बेयाव फाइनान्सनि सुबिदाखौबो लानो हागोन। खोब खम बेसेनाव एबा 15,000 डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकखौ लानो हागोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। बाइकजों लोगोसेनो फुजानि गोबांथार गिफ्टबो मोननो हागोन। गिफ्टआव थागोन हेलमेट गंसे, 3 लिटार पेट्रल आरो मोनसे गोसो बोगथाबनो हानाय अनथोब। बे स्पेशेल अफारा 24 अक्ट'बरनिफ्राय 31 अक्ट'बरसिम सोलिगोन।